Hello friends, बरायबाय चेनेलाव बड' जब इनफ'आव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो फंबाय बिनानावमोननि बेनो जाबाय फिजिकल टेस्टआ माब्ला जागोन आरो लोगोसे काटअफआ बेसेबां थांथावगौ। बेनो जाबाय एबि इउबि कनस्टेबलआव आसाम पुलिसाव आरो नेक्स्ट वेकेन्सि कमान्ड' एसआइ आरो ग्रेड 4 फैगोन बेनो जाबाय आसाम पुलिसाव। दा टटेल 12,000 पस्टखौ बुंखादों बेखायनो लारि लारि पस्टआ फैगासिनो ड्राइभार फैगोन। आसामनि फरेस्ट साख्रि नोंथांमोननि ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड आरो एएफ पिएफ दङ जाय नोंथांमोननि आसाम पुलिसाव बैसा जाला फरेस्ट गार्डआव मोनगोन आरो लोगोसे ग्रेड 1 आव मोनगोन। दा फिजिकल काटअफआ बेसेबां थांथावगौ जों बेनि सायाव कभार खालामगोन बेखायनो भिडिअखौ हानायसेबां नायलांजोब आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफ'आव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोनबाय थानो हायो। दा गोबाव खालामा जों थांनो बेनो जाबाय आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव। दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बिनि अनलाइन एप्लाइआ नोंथांमोना 16 डिसेम्बराव जागोन। दायो पर्टेला आपडेट खालामगासिनो लासै लासै नोंथांमोना एक्सट्रा लिंकखौ मोनगोन कमान्ड'नि मोनगोन एक्सट्रा बेनिफ्राय मोनगोन एसआइनि मोनगोन ग्रेड 4 मोनगोन आरो एबि इउबि कनस्टेबल मोनगोन। टटेल पस्टआ 5,000नि खाथियाव दंखायो टेनसन लानाङा समजों लोगोसे भेकेन्सि बारायगोन। दानिया नैबे गोदान नटिसखौ नायोबा बेनो जाबाय टि ट्राइब जेरावनोखि आदिबासिफोरा दिनै आसाम पुलिसनि फिन खनसे एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनदों मानोना बिथांमोननिखौ एक्सट्रा राननाय जागासिनो। दायो 1:30 PM आव बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट लेटारखौ रानसिगोन बेनो जाबाय गुवाहाटीआव। अके बे जाबाय देन दानिया जोङो भेकेन्सिखौ नायोबा पस्टआ खम बेखायनो काटअफआ नोंथांमोना ओरैबायदि लानांगोन एबारे पस्टआ ओरैबायदि खम बिनि गेजेराव एक्स इन्डिकेटार्सआबो दङ हाबनानै नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन टेनसन गैया। अके नैबे हाइटआ गोरोबनांगोन आरो बेखौ नायना ला स्क्रिनशट खालामनानै बेखौ आं बुंबाय थाला। दा जोङो डाइरेक्ट थांसै बेनो जाबाय सिलेक्सन प्रसेसआव। दा जोङो सिलेक्सन प्रसेसखौ नायोबा अके नैबे एक्सट्रा नैबे मोजां जायनोखि इउबिआव खालामगोन एक्सट्रा नाम्बार दङ जुदि पार्सेन्ट दङबा। दानिया कनस्टेबल इउबिआव बथ मेल फिमेल माने हौवाफोर हिन्जावफोर बुंदों नोंथांमोननि टटेल सिलेक्सन प्रसेसआ 100 मार्क्स। अके स' 100 मार्क्स दङ बेखायनो फिजिकेल टेस्टआ मोस्ट इम्परटेन्ट नोंथांमोना बेनो जाबाय हौवाफोरा जेब्लायबो 35+ फकास खालामथारनांसिगोन बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआव। नैबाव खुनु माने कमप्रमाइस गैया लं जाम्पआव एक्सेलेन्टखौ लाथारनांगोन होमबासो नोङो काटअफ मोननाय चान्सआ दङ नेक्स्ट लेभेलाव। जुदि लं जाम्पखौ दासिमबो जुदि मोजाङै माने 16+ हायाबा अके एबा 17 नोंथांमोना लाथारनांगोन होमबासो एक्सेलेन्ट थ' बेखौहाय 17 फिटआव बारबाय थाखा लासै लासै इमप्रुभ जागोन जायखिजाया 17-18+ खालामथार होमबासो नेक्स्ट लेभेलाव काटअफआव थांगोन खुनु कमप्रमाइस गैया। लं जाम्पआव 20 लाथारनांगोन आरो फिजिकेल टेस्टआव 15 आरो हाथाराबा 14 बिनि गेजेराव थाथारनांगोन होमबासो नेक्स्ट लेभेलाव काटअफ फैनाय चान्सआ दङ। खुनु ST SC इउआरजों खोथा गैया 15+खौ नोंथांमोना हायोबा टारगेट खालामथार जेसेबां हायो नोंथांमोना प्रेक्टिस खालामखादो टाइमा बारा गोबाव गैला। देन बेनिफ्राय रिटेन टेस्ट 50 नाम्बार रिटेन टेस्टआव 50 रावबो मोना हमना ला सोरबा 35 आरो 38 मोननो हागौ मेक्सिमाम बेखिनिखौ नोंथांमोना जाहाथे लाबानो जाबाय आरो हायोबाथ' 40+ लानो हाबा जोबोर मोजां आरो बायबायाव टटेलि नोंथांमोना नैबे 5खौ मोनखाजोबगोन आरो नैबावहाय मेक्सिमाम 2 नाम्बार मोनगोन सेकेन्ड डिभिजन दङबा बयबो माने 5 मोनगोना इजि नङा। दा बेखायनो जुदि नोंथांमोना हमना ला फंबायमोना जुदि एकाडेमिकआव पार्सेन्ट गैयाबा नैबे फिजिकेल टेस्टआव मोजां दैखांना ला आरो एग्जामाव मोजां ला आरो भाइभायाव ला। बे नङा जे HSआव माने पार्सेन्ट गैया टेनसन जानाङा नैबे मोनथामाव नोंथांमोना एकदम नाजानांगोन दे होमबासो नेक्स्टआव माने फिजिकेल टेस्टआव थांनाय जिनोखि दङ केन्डिडेट्स नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन। दा बेल' नङा हिन्जावफ्राबो मोजां नाम्बार लानांगोन नोंथांमोनाबो मोजां नाम्बार लानांगोन। अके दा बेखायनो आं खोन्थाखाबाय एडभान्सनो प्रेक्टिस खालामबाय था। दाना फैबाय एबिआवबो खुनु कमप्रमाइस गैया नैबे लं जाम्प आरो सिनाबाव नोंथांमोना 20 आरो 20खौ लाथारनांगोन। अके 40 नाम्बार लाथारनांगोन बेवहाय हौवाफोरा आरो जिनोखि एबि कनस्टेबलआव। बिनिफ्राय दंबावो लास्टआव बेनो जाबाय नोंथांमोननि रानिं थ' रानिंआव आं बुंनाय बादि हमना ला 14 नङाबा 15खौबो टारगेट खालामनांगोन होमबासो नोंथांमोननि काटअफआ हमना ला 54 आरो 55आवहाय सेफ जन दङ 60नि गेजेराव ओरैबायदि हाई कम्पिटिसन जागोन मानोना पस्टआ खम। अके स' पस्टआ ओरैबायदि खम नोंथांमोना मिथिखादों अनलि 663 बेखायनो काटअफआ 55+ नोंथांमोना नाजा जिखुनु जाया केटेगरियावनो थ' मोननायनि बायदि। अके टेनसन जानाङा प्रेक्टिस खालामबाय था लासै लासै इमप्रुभ जागोन खालामबाय थादो फिजिकेल टेस्टआ थाबनो जागोन आरो माब्ला जागोन बेनि सायावबो सावरायगासिनो दङ। नैबेखौ हिन्जावफोराबो जेनोखि
एभियाव दङ स' नोंथांमोनाबो बिनानावमोनाबो मोजाङै माने खारनांसिगोन एबार खुनु कमप्रमाइज गैया लं जाम्प एक्सेलेन्ट लाथारनांगोन होमबासो नेक्स्टआव एग्जाम होनो मोननाय चान्सआ दङ अके थ' बिनिफ्राय जों बेखौ मोनथिबाय दानिया फिजिकेल टेस्टआ माब्ला जागोन बायदि दायो बिनि अनलाइन डेटखौ जों नायोबा अके स' नैबाव फैनांगोन अनलाइन डेट दङ दा बे अनलाइन डेटखौ नायोबा बे अनलाइन डेटआ लास्टआ 16 जानुवारि अके एन्ड एडमिट इसु खालामनायाव 15 डेज लादो अके 15 डेज लादो होमबा जानुवारिया जोबसिगोन होमबा फेब्रुवारि सेकेन्ड सप्तानिफ्राय बियो फिजिकेल टेस्टआ एकदम जानाय चान्सआ दङ सेकेन्ड सप्ता फेब्रुवारिनिफ्राय हमना ला लास्ट फेब्रुवारिसिम फिजिकेल टेस्टआ बियो जानाय चान्सआ दङ अके दा बिनिफ्राय नैबे मार्चआव एग्जाम जानानै साख्रि मोनगोन मानोना एप्रिल आरो मेयावहाय बेनो जाबाय इलेक्सन दङ आसाम बिधान सभा बेखायनो एप्रिलनि सिगां साख्रि मोनगोन दा बेखायनो टाइम गैला नैबे हमना ला डिसेम्बरखौ फुल प्रेक्टिस आरो बे जानुवारिया फुल प्रेक्टिस खालामनांगोन जास्ट 60 डेज होनजायो नोंथांमोननि आखायाव 60 डेज बेखिनिया दङ दासिमबो बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिसा खालामबाय थादो पस्टआ खम नाथाय समजों लोगोसे एसेनि बारायनो हागौ अब्लाबो जेनोखि हमना ला ड्राइभारानो जा ग्रेड 3 जा एबा नोंथांमोननि ग्रेड 4 जा थाबैनो पस्टआ फैबावगोन आरो एसआइ फैगोन आरो कमान्ड' फैनाय चान्सआ दङ बेखौ आं बारा रिस्क लायाखै नाथाय फैनाय चान्सआ दङ नाथाय ड्राइभार एसआइ ग्रेड 4आ फैखागोन दा बेखिनि काटअफआ एसेबाबो आइडिया मोनबाय प्रेक्टिस खालामबाय था फेब्रुवारि सेकेन्ड सप्तायाव फिजिकेल टेस्टआ जानो थांगासिनो दङ बे जायनोखि आसाम पुलिसाव इलिजिबल जाला बैसोआ बारबाय 30 प्लास जुदि जाबायबा आसाम पुलिसाव 18 निफ्राय 30 सिम मोनो नालाय आरो एसआइआव 31 मोनो नाथाय आसाम फरेस्ट फैगोन गैयाब्लाबो 3000 नि खाथियाव फैनाय चान्सआ दङ टटेल दा बिनि गेजेराव बैसोआ 40 आरो 45 इयार्ससिम हागोन जोंनि एसटिआ 45 सिम हायोमोन आरो बेनो नोंथांमोना एसएलपिआरबिआनो बेखौ कन्डाक्ट खालामगोन फिजिकेल टेस्टखौ बेनो जाबाय आसाम फरेस्टआवबो बेखायनो जुदि नोंथांमोना रेडि जायाखैबा थाबैनो रेडि जादो आरो बेबो जेनोखि आसाम फरेस्टआबो बियो फेब्रुवारिनि गेजेर सप्तायाव फिजिकेल टेस्ट जानाय चान्सआ दङ दा बेनोमोन दिनैनि थाखाय डिसकासन भिडिअ